खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल अनसायगिरिफोरनिसिम आं दिनै मोननैसो कन्टेन्ट लाना फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय जेब्ला इन्दिबिया हाजोआव थादोंमोन माबायदि देहानि हालोदाव थानो गोनां जायोमोन बिनि सोंलुखौ सानैसो मेलेमजिबिफ्रा सोंदोंमोन। बेखौनो आङो रायजो राजानो बे कन्टेन्टखौ आङो होनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोलायबाय। दा आं गिबियावनो आं बुंनो नागिरदों, जाय मेलेमजिबि बर'नि मेलेमजिबिफ्रा आंखौ लोगो मोननानै साननैसोनि सिगां आंनाव सोंदोंमोन, जाय बिथांमोनहा मैया दाखालि जोंनि ओरैनो मुङा राबन होनोमोन, बे राबनजोंबो आं थाफानो मोनदोंमोन आरो आफादाव राफोद नामामोन। बिदिनो जोङो बर' निउस बा बर' ससियेल मिडियाफ्राव जों खोनाबाय थादों एनडिबिनि सोद्रोमाफ्रा बेमार जानानै बिदिनो रां रुफा हाख'यैयाव बा ट्रिटमेन्टनि माखासे जि नांगौ ट्रिटमेन्टनि रां रुफानि बोलो, बे बोलोआव थोजासे मोनैनि थाखाय दिनै डक्टरफोरनि सहायाव डक्टरफोरा जि नाजादोंमोन बे नाजानांगौआव माखासे रां रुफानि थाखाय न'खरनि माखासे स्ल' ट्रिटमेन्टआव जिउखौ फोजोबनो बा गथ' गथायखौ नागारनानै गावनि बिसिफोरखौ आस'खान्दा, गामिनि रायजो राजाफोरखौ गासैखौबो आस'खान्दा दिनै बे संसारनिफ्राय नागारनानै बिथाङा रुंसारि जानानै थांनो गोनां जायो। दा दुखुनांथाव, बे गथ' गथायखौ सोर अनसायगोन, सोर हेफाजाब होगोन फरायनाय, माखासे जानाय लोंनाय आरो माखासे दानि बोथोराव बेमार आजारा दिनैनो मोजां दिनैनो गाज्रि। बिसोरनि फरायनाय, जानाय लोंनाय, बिसोरनि देहानि थाखाय सोर अनसायगोन? बिनि थाखाय आंनाव सानैसो बर' मेलेमजिबिफ्रा सोंदोंमोन, जाय बिथांमोनहा एनडिबिनि एकर्डनि उनाव एनडिबिफ्रा मानो देहानि बेमारजों आलाय सिलाय मानि थाखाय थैनो गोनां जादों? बै समाव हाग्रायाव थानायाव माबाफोर खस्थ'फोर बा हाजो हाला थानायफ्राव, हाग्रा बंग्रा थानायफ्राव, ट्रेनिंफ्राव माबायदिमोन? म्यानमाराव थानाय आरो भुटानाव थानाय, नेपालाव थानाय, बांलादेशआव थानाय, अबा नागालेण्ड, अबा जिखुनु जाया गुबुन स्टेटआव थानायफ्राव बा गुबुन रायजोआव थानायफ्रा माखासे आलादा दं, ट्रेनिंआ आलादामोन नामा? जाय जोङो नुदों दिनै सिक्सफायारनि उनाव जाय गथ'फ्रा दिनै केम्पआवनो जइन जादोंमोन, सोरबा एकर्डनि खाथियाव नाम हरनानै दिनै एनडिबिनि मुङाव थाइसे थाइनै सरकारनिफ्राय रां रुफा मोनदों, नाथाय बै सिनियरफ्रा दिनै सोरबा बायदिया मोनाखै। बेनिफ्राय बेखौनो आंनाव सानैसो मेलेमजिबिया सोंदोंमोन। आं बेयाव जेब्ला सिक्सफायारनि उनाव जाय गथ'फ्रा केम्पआवनो ट्रेनिं लादोंमोन आरो जायफ्रा एकर्डनि उनाव बा क'क्राझारानो जा, उदालगुरियानो जा, जिखुनु जाया जोंनि हालामाव ट्रेनिं लानायजों आरो जिखुनु जाया भुटानानो जा, नेपालानो जा, बांलादेशआनो जा, म्यानमारानो जा, डिफारेन्स दं। नाथाय जायफ्रा बांलादेश, भुटान, म्यानमार, गुबुन गुबुन माबायाव स्टेटआव थानायफ्रा बा गुबुन कान्ट्रियाव थानायफ्रा गासिबो ट्रेनिंआ एखे, सहायखौ एखे खस्थ'खौ लानो गोनां जायो। जि हाजोआव ट्रेनिं होयो बे जायगायाव हाजो जावखानानै, हाजो जावखा जावखा मैगं थाइगं फोनानै, माखासे खेथि आबाद मावनानै गासैखौबो सहायनो गोनां जायो। बिनि थाखाय गावनि जानायनि आदारखौ बुथुमनो थाखाय 20-30 केजि 50 केजि माइरंखौ बाखोनानै साननै सानथाम हाजो गाखोनानै थाबायनो गोनां जायोमोन। माइरंआनो जुदि बिखुङाव 30 केजि 40 केजि बानानै आरो सिलाइखौ आखायाव लानानै बेसेबांबा मार्च खालायनानै बेफोराव देहानि माखासे लोरजिया जानानै दंमोन। बिनि थाखायनो जाय सिनियरफ्रा दिनै बेमारजोंनो आलाय सिलाय थैनो गोनां जादों, बेयाव आङो बे मेलेमजिबिफोरनो फोरमायो। मानो होनोब्ला जाय बिथांमोनहा गोदानै हाबनाय, नाथाय गासिबो क्लासआ एखे, नाथाय खस्थ'नि माखासे आलादा मोनसे दावहा नांनायाव दं। नाथाय गासिबो जाथिनि थाखाय माथो होनाया गासिबो एखे। भुटानाव थानायाबो एखे, म्यानमाराव थानायाबो एखे, जिखुनु जाया गुबुन माबा थानायाबो एखे, गावनि रायजोआव थानायाबो एखे। माथोआ बर' रायजोनि माथो होनाया एखे। खिन्थु जि माने आफादनि परिश्रम, आफादनि जिथु जानाय लोंनायनि माखासे गुबुन जायगायाव थानायाव बेहाय ट्रेनिंआबो आलादा बायदि होननानै जोङो बुंनो हायो आरो थानाय उन्दुनायाबो आलादा होननानै बुंनो हायो। जि जायगायाव माइरं 30-40 केजि बानानै हरनि 6टा 7टानिफ्राय हरनि 1टा 2टासिम बाखोनानै नोङो आरो 3:30टायावनो सिखारनो गोनां जायो। होमबा नों 1 घन्टा 2 घन्टाल' उन्दुनो मोनो आरो मालाबा नों बेनि गेजेरावनो डिउटि होनो गोनां जायो।
अब्ला बे देहाया माबायदि जागोन बेखौ एसेबाबो सारमोनहा बिजिरनानै नायनो हागोन आं मेलेमजिबिफोरनो सानैसोनो आं खिथादों। बिसोर ओरैबायदि दुखु मोनदों। अब्लाथ' जाय बिथांमोना गुबुन रायजोआव थानानै खस्थ' मावसेयावबो दिनै सरखारनि जि मोननांगौ बे मोनथायखौ मोनाखै। नाथाय जाय बिथांमोनहा सिक्सफायाराव जयेन जादों, सोरबा एकर्डनि खाथियाव जयेन जादों, बिथांमोनहा मोननायाव खुनु रावबो दुखु मोनाखै। बर'फोरनि गेजेरावनो बर' सेंग्रा सिख्लानो मोनदों, बेहाय खुनु आपत्ति गैया। सरखारनि रां रुफा मोननायाव रावबो बादा गैया। नाथाय बैसोर सिनियरफ्रा मोनैनि थाखाय आरो जायफ्रा दिनैसिम गथ' गथायखौ लानानै आसा दंमोन, एसे गोबाव खस्थ' खालायनायनि फिथाइखौ एसेबाबो थाइसे थाइनै सहायखौ मोनगोन होननानै आसा दंमोन। नाथाय दिनै आसायावनो हांमा सुरै सुरै माखासे दिनै बे संसारनिफ्राय गोमालांनो गोनां जाबाय, एबा गावनि गथ' गथायखौ दिनै नागारनानै मुंख्लं जानो गोनां जाबाय देहानि नाख्रेबनायाव। दा दुखुनांथावा बेनो जाहैबाय, जोंनि माखासे थासारिया गावजों गाव दिनै सोमखारिलायनाया आरो गावजों गाव माखासे अनलायनाय गैयैया, बेफोरखौ आं गासिबो बे मेलेमजिबि सारमोननो आं सानैसोनो आं फोरमायदों। बै समाव हाग्रायाव थायोबा जों माबायदि अनलायोमोन। बेनिफ्राय अनलायनायनि माखासे फाराग फैनाया जाहैबाय, जाय बिथांमोना सिक्सफायार जानायनि उनाव जाय जोहोलावफ्रा दिनै एनडिएफबिआव जयेन लादोंमोन, बिथांमोना दिनै खुनु बिखुङाव माइरं 30-40 केजि माइरं बानानै 50 केजि माइरं बानानै साननै सानथाम मास मोनसे थाबायनाय रावबो खस्थ' मोनाखै। आरो अखा सिजा सिजा हाब्रु गेजेर गेजेर अबेबा बार अखा फैनायाव अखा थंब्लेद अखा सिजानाय, मालाबा उन्दुहां जानायावनो त्रिपालफ्रा बुखारनानै जि जोम सिजाजोबनाय, रावबो सोरबा गथ'फ्रा दिनै बेफोरखौ माखासे गथ'फ्रा खस्थ' मोनाखै। ओंखायनो माखासे जाय बिथांमोना सिक्सफायारनि उनाव बा एकर्डनि उनाव जायफ्रा हाबदों एकर्ड जानोसैयाव, जाय बिथांमोना खोनादोंबा भिडिअखौ नुदोंबा जाहाथे गोसोआव गाज्रि मोननाङा। गासिबो एनडिएफबि, सानसे थादोंबाबो एनडिएफबि, आरो एनडिएफबिनि फंसे राव रायलायदोंबाबो बेबो एनडिएफबि, गासिबो एनडिएफबि। नाथाय खस्थ'नि आलादा आलादा खस्थ' दं। बै समनि खस्थ' आलादा, दानि खस्थ' आलादा। ओंखायनो बिनि थाखाय आङो फोरमायदों। आरो आं बे आंनि ससियेल इउटुबनि गेजेरजोंनो आं जेरै बे सानैसो मेलेमजिबिनि सिगाङाव फोरमायदोंमोन, बेखौनो आं फोरमायो। जाय बिथांमोनहा सिक्सफायारनि समाव हाबदों, आरो जाय गथ'फ्रा मैया दाखालिफोर हाबनानै एकर्डनि समाव जि एनडिएफबिजों सहाय होफादों, बिसोरनि थाखाय आङो गोजोननाय दं। नाथाय खस्थ' मोननायनि बागैसो आं बुंदों, जाहाथे आंनि बे बुंनायाव निमाहा होयो। बेखौनो आङो खावलायबावो खेबसे। जोबथारनायाव जाय मेलेमजिबिफोरनो आं फोरमायदों, बेखौनो आं फोरमायबावनो आं लुगैदों। दा जेरैबायदि सिनियरफ्रा बै समाव खस्थ'खौ बयबो एखे लानो गोनां जादों, भुटानाव थानाय, बांलादेशआव थानाय, जिखुनु जाया गुबुन म्यानमाराव थानाया जानायनि लोंनायनि उन्दुनायनि जिखुनु जाया माबायावनो खस्थ'खौ लानो गोनां जादों। बेखौनो होनो ट्रेनिं। बे खस्थ'आनो जाहैबाय ट्रेनिं। ट्रेनिंनि उद्देश्यखौ जाय मानसिया मोनथिदों, दा आङो सिदायै बुङोब्ला गबिन्दआ ट्रेनिं मोनाखै, फेरेंगा मोना ट्रेनिं मोनाखै, बेखौ होनना बुङो सानैसो एनडिएफबिनि लिडारफ्रा ट्रेनिं मोनाखै। नाथाय बिसोरो जि एनडिएफबिनि ट्रेनिंआव क्लास होनो मोनदों थिगानो, बेखौ आं फोथायदों। नाथाय आसल ट्रेनिंआ मा? खुनु दिन माइरं बानाङाखै, खुनु दिन अखा बांखा सिजानाङाखै, खुनु दिन ओंखाम बोथिसे रसा नांफेरनाङाखै। बेफोरखौनो गासैखौबो जों ट्रेनिं होननानै जोङो फोथायनानै लायो। आरो ट्रेनिंआ बेखौनो जोङो सैथो जाथिनि मावनायाव बयनिफ्राय देरसिन ट्रेनिंआ बेनो। बेखौनो आं बुङो। गबिन्दआ नायोबा भिडिअखौ दुखु मोननो हागौ, नाथाय गबिन्दआ ट्रेनिं लायाखै। बेखौ आंनिफ्राय आं बेखौ सैथो डिक्लेयार होयो। गबिन्दआ ट्रेनिं लानायमोनब्ला दिनै गावनि केडारफोरखौ, गावनि लोगोफोरखौ दिनै मालाबाबो बावगारनाय नङामोन। दा बेखौनो आङो लोगोसे आरो बुंबावनो, बेजोंनो आं बुंबावनो नागिरो, जेब्ला गबिन्दआ जेल जायो, अब्ला जिखुनु जाया
एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै रन्जन सारा मोनसे प्रग्राम बा मोनसे डिसिसन लानानै जोंनि एनडिबिनि जुदि दैदेनगिरि जायखौ जोङो नारा नाथा आफादाव लाबोनानै बिबानखौ होनानै माखासे एनडिबिनि माखासे माबाफोरखौ सालायलांनो थाखाय बिथांखौ जबरदस्ति एनडिबियाव सासे दैदेनगिरि खालायदोंमोन आरो बिथाङा समनि फाखनाव हमजाबाय सुथुरनि नोजोराव हमजानायनि बेलायाव बिथांखौ उदां खालायनायनि थाखाय नारा नाथा माखासे मेलेमखौ बाहायनानै सिक्सफायाराव फैनानै बिथांखौ नारा नाथा सरखारजों सावरायनानै सिक्सफायाराव बिथांखौ लानानै बिथांनि उद्देश्ययैनो सिक्सफायारखौ बर' हारिनि गेजेराव जाय एनडिबिनि लिडारखौ मुंखौ लादों अब्ला एनडिबिनि केडारानो बा एनडिबिनि जाय चेयारमेन बेनो प्रग्रामखौ बा सावरायलायनानै रन्जन सिक्सफायारखौ गबिन्दनि उद्देश्ययैनो लानाय जादों। नाथाय बे फार्स्ट स्टार्टिं जाय सिक्सफायारनि सान्थौखौ लाबोहोनो सानदोंमोन आरो जाय सान्थौखौ जायनि थाखाय सानदोंमोन नाथाय बे जायनि गिबि सानग्रा बा सानजाग्रा जायनि थाखायनो दिनै बे प्रग्रामखौ लादोंमोन नाथाय बे मानसियानो दिनै उल्थासो गियान आखुआ हाबदों। बेखौनो जाहैबाय ट्रेनिङा बेहा सोलोंथाइया दंब्लाबो आं बेखौ बुंगोन सोरबा लिडारफोरनि सायाव हाबनोबो हागौ बा सोरबा लिडारफोरनि माबायाव हाबोबा सोरबा लिडारफोरनि माखासे गोसोआव लाथावना आंनि बुंनाया नंथाराबा आरो नंगौब्ला सोरनिबा माखासे जारिमिनजों जुदि एसेबाबो गोरोबोबा आं निमाहा बियो। सिक्सफायार जानायनि उनाव एनडिबिनि लिडारफ्रा गासिबो ट्रेनिंखौ बावदों। ट्रेनिंखौ माबोरै बावदों? एनडिबिनि केडारफ्रा माखासे सिनियरफ्रा हर सान केम्पआव थानानै गासिबो एनडिबिनि नेम निथिखौ अरायसम एकर्डसिम सहायनो गोनां जादों। नाथाय एनडिबिनि साफा सानै लिडारफ्रा ट्रेनिंखौ जोगारदों। माबोरै जोगारदों होनना बुङोबा खुनु दिन एनडिबिनि सेंग्राफोरजों थाफाया, खुनु दिन एनडिबिनि केम्पआव थानानै ओंखाम दै जाफाया। बिसोर दिनै गावनि न'आवनो गावनि गथ' गथायजों गावनि जाथि खुरमाजों पार्टि बानायनाय दिनै अबेयाव सोरनिबा बार्थडे दं, सोरनिबा हाबा खेराइ दं, सोरनिबा माबा दं। नाथाय बेफोराव सम होनो हानायाव बिथांमोननि थाखाय समाजनि थाखाय मोजां बा एनडिबिनि गासिबोनि थाखाय रायजो राजाजों सम होनो हानायनि थाखाय बियो बाख्नायथाव। नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जेरावखि नों थाङा एनडिबियानो एनडिबिनि जेब्ला एकर्डनि सिगां थानांगौमोन केम्पआवनो खस्थ'खौ लानांगौमोन। जाय मानसिया एनडिबिया 3:30 सिखारनानै ओंखाम दै संनानै बेखौ फल' खालायनो गोनां जायो एकर्डसिम।